जोङो दायो मायाव थांगासिनो खोन्थाथ'आ भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था होमबानो मिन्थिगोन अबाव थांगासिनो ट्रेन टाइम जाबाय एकदमबारे खारै खारै फैगासिनो सानैजों खार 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 मेंबाय मोनफैबाय मोनफैबाय जानटान मोनफैबाय एकदमबारे खारसिगोन ट्रेना खारनोसै ट्रेन गाखोबाय क'क्राझारनिफ्राय जोंहानि आइमोनाबो गाखोगोन आरोना जोंहानि आइमोन boring naman na masarin na rin. Ha? Uy! Saan? Boring naman na masarin na rin. Ship ni ba di jaray man? Naka pala. Stress yun niya. Parang yaman ba? Ilay yun na yun. Bekor. Buitin ka. Parang yaman ba? Nasikat na pwede din siya. Ano ba? Gagawin din siya. Ang suko na ako ng tao. Train sense ka lang na mo dahil. Train sense ka lang. Ada yang mati sih. Noodles. Ini nol di sana lah berdua menang. Ini tintel karena nih. Kayak mana जागासिनो आयंजों आइजों जागासिनो नो कफिजों आंहा नुडल्स ओमफ्राय रुटि जाबाय बिथाङाबो जाबाय ट्रेन नेने मेंजोब्बायलै मानसिफोरानो इसोर सानैयाल' जाथारला नो देलायबोथाराखै इसोर सानैया नायलाय आदाया मालाय एसे देलायना फैदों नै जेकेट गाननानै ओमफ्राय सासेया बोरै सासे जोंहा ससमिजों गाखोनो मोनबाय थादों Ayo ngalu buat sini nama. Kela tiada bah mana yang nak. Kela jabah sampai bet. Ada jiरायनोनो मोनासै सिट मोनासै बिराद भितर मोनासै सि खालि जाबोबाय गसंबाय था नोङो मोनहैजासिम दे मोनबाय गाखोबाय निउ आयु मोनबाय दासो आयु बिराद खर' गाखोमारदों ना आयु जों नैयाव फैदों नैयाव दासो फैबाय आङो बेरायनो फैदों जागोननोसै आंना फिसाया Bungay cepat gini gitu mah. Dinasih gini. Bisa kok. Kamu bungay kau. Ada ya berai hedene.
ada ya. Danger ma pizza, chowmin, momo, brot jajubbaय आं बिराद Ada. 4000 थांसिगोन Adaku ses. गैला Lanta खालामजोब्बाय आं आदाखौ ses. लकेल दाउसो जाबावोनो लकेलाव माबा दं जाखाया. बैयाव खिन्थु नोंखौ बुङो सापागुरि साफागुरि बियो. औ सापा Ayong sufैबाय जों खनसे एकदमबारे राङापारा सनितपुर तेजपुर हाबा जानो थांलायलायनाया बिसिनि हाबामोन औ Ang horde, itu, hot. Nơi yang này gút kaya gifu bay đăng nè. Ơi, ăn này gifu bay đăng gút cả. Hư bay đăng này cô. Hả? Nơi gút kaya ăn nè. Bay đăng bay đăng na gút cả. Bay gifu bay đăng ăn nè. Đó rồi, gifu bay đăng là gút kaya. Kalau juga gút cả nè. Semen fैदों गथ'आ. दहायनो मोनफैदों होनदोंमोन माथो नोंलाय? दहायनो मोनफैदों होननाया ओमफ्राय दासो मोनफैबाय? सासे आबौजों दोनफैदों ए जों मायाव फैदों दा दे? चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनि बलांगुरि ओमफ्राय मखनागुरि जायो आरो बेयाव फैदों आरो ना आथिमंगल जानो ओमफ्राय दायो जायै लोङै थांसै हिनजाव गोदाना इनिनि आथिमंगल जानो फैदों ओंखामा बेसे जों लोंखांबाय हा? ओंखामा बेसे जानो हागौ आं दहायो बबाव थांगोन नायलांबाय थाब होनदोंमोन दा ओमफ्रायो जोङो निउ बङाइगावआव फैदों ओमफ्रायो खामानियाव फैदों ओमफ्रायो आथिमंगलबो जाफैबाय आरो ना आथिमंगल दं सासे बिनानावनि Doख्लायसो मायाव देनजारलै नोंनाव मबाइला मबाइला देनजार दा औ देनजारलै नै आदा मुथा बैथिं दं जोंना देनजार फार्स्ट क्लासलै मबाइला बाय थाल दे दोख्लायदो सिनजार बिसनि मोनजायाखै नै Hello, udah saya mau bilang udah lah, cik cik, masuk langsung berengah pasuna. Kalau berengah tu, ang nak berengah pasuna, masuk benar, ayo mama ada lah. Dah nanti aku mama beri cik, beri cik jangan. Hello, ini nak cik, aku nak berengah apa? Cik saya sudah.
Anu deh. Bye bye. Bye bye. Deh, bye bye. Anu.